खुलुमबाय आं गबिन बाग्लारी दिनै प्राइम 24 हेडलाइन्सआव आं दुखुनांथाव रादाब फोसावनो आखायाव लादों। अनसुंथाइनि गोनांथि। नगाव जिल्लानि बैथालांसु पुलिस थानानि बेन्दोङाव आमदुमि बरबिल गामिनि थागिबि जोगोनाथ बर'नि अनसुलि बिसि थामहिनबा मोनसे समनि कफिली दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नेहाथारि कबिता ब्रह्म बिथाङा केन्सार बेरामजों नाख्रेब जानानै गुवाहाटीनि डक्टर बि बरुवा केन्सार फाहामथायसालियाव थिसनबाय। नखरनि राङारि थासारिया मोजां नङैलाय फाहामथायनि थाखाय बर' रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ हास्थायदों। मख'नो गोनांदि फाहामथाय होनो एबा बेरामखौ फोसाबनो गासै 6 लाख रांनि गोनांथि। ओंखायनो हारि हिसाबै जा एसे अनसुंथाइ हरनो नखरनि सुबुंफ्रा दुखुजों खावलायहरदों। अनसुंथाइ हरनायनि लिंकफोरखौ गाहायनि डिस्क्रिप्शन बक्सआव होनाय जादों। ओंखायनो हारि आरो हारिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ प्राइम 24 हेडलाइन्सनि नखरनि जानानै जा एसे हायो अनसुंथाइ हरनो खावलायनाय